खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 17 जुन 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिथाव बाथाव आरो दुखुनांथाव जाथाय। गरसे पिस्तलनि गुलिजोंनो सानै सुबुङा जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि मरादाबादाव थानाय कानपुराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ गोबाख्रबनानै बांख्रबनानै पिस्तलजों गुलि गावदों आरो गरसे गुलिजोंनो गावबो आरो गावनि बिसियाबो थैदों। गुलि गावना थैनाय फिसायनि मुङा जाबाय अनेक पाल, 40 बोसोर बैसोनि आरो गावथारजानाय बिसिनि मुङा जाबाय सुमन पाल, 38 बोसोर बैसोनि। सुमन पाल आरो अनेक पालनि गेजेराव साब्रै गथ'फोरबो दंमोन। सासेया फिसाजो गथ' आरो गुबुन साथामा फिसाला गथ'मोन। रिपर्टनि बायदिब्ला अनेक पाला गावसान न'खराव फुजा खालामदोंमोन आरो फुजा खालामखांनायनि उनावनो बिसिखौ लेंहरनानै पिस्तलखौ लानानै बे जाथायखौ खालामदों आरो बिसिया बे जाथायखौ गम मोनाखैमोन, अदेबानि जेबो गुमुर मोनाखैमोन। नाथाय अनेक पाला बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि जाहोनाव खालामखो, बिनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिना मोनथ'नाय जायाखै। लोगोसे बे जाथायखौ लानानै बा बे गरसे पिस्तलनि गुलिजों सानै बिसि फिसाय थैनायखौ लानानै गोबां सुबुङा सावरायगासिनो दङ। गुबुन हादोरनि साबा उदखारिफोरा गावथार जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय कुपवारायाव मैया फुंबिलिनि खोमसिनि समावनो रौनिया हानजा आरो पुलिसजों जथाय सिग्रोमनानै गुबुन हादोरनिफ्राय फैनाय उदखारिफोरनि गेजेराव गावलायनाय जादों आरो बे गावलायनाय जाथायाव साबा गुबुन हादोरनि उदखारिफोरा गावथार जादों आरो दासिमबो पुलिस आरो रौनिया हानजाया अपारेशन खालामगासिनो दङ। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा, सारअन्थाइ आरो बारहुंखा बारगासिनो दङ आरो बे बारहुंखा आरो अखा हानायजों दैबाना जानाय समावनो IMD बोथोर बिफाना आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव सांग्रांथि फोसावदों। फैगौ 19 जुनसिम IMD बिफाना आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आसामाव गोबां अखा हागोन होननानै सांग्रांथि फोसावनाय जादों। आसामाव साब्रै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। आसामनि तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि दिग्बय पुलिस बादानि सिङाव थानाय गलायनि IOCनि साखाथियाव गंसे खारबाय थानाय गारि फिसाया हरखाबै फांसे दंफाङाव सौदावनानै जाब्रबथाय जानानै साब्रै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनाय साब्रै सुबुंनि गेजेराव सानै सुबुङा आइजो मानसिमोन, अदेबानि सानै आइजोबो दंमोन। थैनाय सुबुंफोरा जुलिनि पार्टि जाखांनानै हरनि समाव न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय अमृत दत्त, बे जाबाय गारि ड्राइभार, दिशा गपि, सुभाष गपि आरो साधना गपि। गुबुन सासे जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय रतन गपि। बे समाव रतन गपिखौ थैहां थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। मणिपुर रायजोआव न' सावनाय, गुलि गावनाय आरो मानसि बुथारलायनाया दासिमबो जोबाखै। बे दाङाबाजिया दासिमबो सोलिगासिनो दङ। मणिपुराव जाबाय थानाय दाङाबाजियाव कुकि हारिनि हात सालाग्रा आफादखौ मिज'रामनि चिफ मिनिस्टार जरामथांगा बिथाङा हेफाजाब खालामगासिनो दं होननानै अल आसाम मणिपुरि गौथुमा अजद दैखांदों। आसाम मणिपुरि गौथुमा अजद दैखांनाय बायदिब्ला मिज'राम नेशनेल फ्रन्टआ मणिपुरनि दाङाबाजिखौ गिदिरसिन खालामनानै मणिपुर रायजोआव कुकिफोरनि आलादा गावखुंथाय खालामनो थाखाय नाजागासिनो दं होननानै अजद दैखांनाय जादों। नाथाय बे अजदआ बेसेबां सैथो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै एबा फिननाय होथ'नाय जायाखै। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।